गिबियावनो तामुलपुर डिस्ट्रिक्ट XNDB नि जानानै दिनैनि खौरांगिरिफोरनिथिं जोङो अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय। थांनाय 15 तारिखे दिल्लीयाव जा बड'लेण्ड महोत्सव फालिनायखौ जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट XNDB नि जानानै गोजोननाय मोनदों। बेहाय भारतनि प्रधान मन्त्री नरेन्द्र मोदीआ फैनानै जि XNDB फोरनि मोननो गोनां एबा 2020 नि 27 जानुवारियाव जि शान्ति चुक्ति जादोंमोन, बे शान्ति चुक्तियै मते NDB फोरनो थांना थानायनि थाखाय रिहेबिलिटेसन लोगोसे साकरि होगोन होननानै आरो लोगोसे जायफोर मुंख्लं नखरफोरा मुंख्लं जादोंमोन बेफोरनो 5 लाखै होगोन होननानै जिथुनिखि हरनाय बुंदोंमोन, रांफोरखौ जिथुनिखि हरजोबदो होननानै बुंदोंमोन। दा बेनि सायाव जोंनिनो तामुलपुर डिस्ट्रिक्ट XNDB निनो जगेन बसुमतारिया जि खेंफोरथि होदोंमोन, बे खेंफोरथि होनायाव बिथां बि दौलेङा बिनि सायाव जि इलिगेल एलिगेसन होदो, दा बेखौ लानानैसो आं फंनैसो बुंनो होननानै सानदो। कारन XNDB आ दिनै दौलेंखौ बुंबाबो जोंबो जिहेतुके XNDB जोंनि मोदोमावबो बे बुंनाया नाङो। बिनिखायनो आङो सानदोंमोन सिगां आगोलावबो बिदि ससियेल मिडियायाव जेबो बुङा होननानैनो साननानै थायोमोन। किन्तु दिनै गोरबो सिङाव जि थफ्ला बोनथुमना लानाय, बे थफ्लाखौ दिनै बुफ्रुनो गोनां जादों। जिहेतुके दौलेङा बे जगेन बसुमतारिनि सायाव जि इलिगेल एलिगेसन होदो, बियो जोबोद दुखुनांथाव। मानो होनना बुंनो थाङोब्ला बिथाङा XNDB फोरनि जि मोननांगौ दङमोन, बेफोरखौ लानानैसो गासैबो बाथ्राखौ बुंथिदोंमोन। किन्तु दौलेङा बिखौ गाज्रि मोननो गोनां जेबो बाथ्रा गैयामोन। कुनु राजनितिनि लोगोआव लोब्बा गैयामोन। बेफोर बाथ्राया बे जाहैबाय XNDB नि बाथ्रासोमोन। दिनै बिथाङा बुंदो जे XNDB आ दिनै जि मोननो गोनां दङमोन, बे मोननो गोनांफोरखौ मोनजोब्बाय होननानै बुंनाया बे गोरोन्थि जादो। कारन जों नुहुरखादो आरो मिथिगोबो, बिथां दौलेङा गावनि न' खाथियावनो थानाय XNDB मुंख्लं जानाय नखर, दा जों मानसिखौबो बिथांनि न' खाथियावनो दंथारो, गामियावनो दंथारो। जेरैहाय माने दिनेश बर' एबा दावबाय बर' आरो लोगोसे जौ सेरेब आरो लोगोसे जमिन बिथांनि न' खाथियावनो थानाय हिसाबै बिथाङा जुदि बे 5 लाखखौ मोनदोबा, बिथांमोननि न'आव थांनानै खेबसे बिफोरनि मादै आदै मोननियाव खेबसे थांना खबर लाहैयोबा मोजां मोनगौमोन। कारन मानिया बिथांखौबो बुंगौमोन, बिथाङा फैनानै जोंखौ खबर लाफैदो होननानै सानगौमोन आरो। दा बिथाङा बेबादि खालामोबा जों मोजां मोनगौमोन। मोनमारदोंना मोनमाराखै? आरो लोगोसे बुंदो जे जोङो लायनो पुलिस आर्मियाव साकरि मोनजोब्बाय एबा सोजोब्बाय होनना बुंनाया, दा बेयो सोर सासेया मोनदो? थांना थानाय हिसाबै गावनि गामियावनो दोनखाथारो। जेरैहाय सिनाम दोङो, सरबे दोङो, हाब्रु दोङो,
आरो खाथियाव दंबावो बेफोरखो खेबसे बिथांमोननि न'आव थांनानै खेबसे सोंनानै फैयोबा हामगौमोन साकरि मोनबाय ना मोनाखै बेबादि खबर लानायबा बिथांखौ आङो गोजोननाय मोनगौमोन। दा बेखौ नाहरनानै बिथाङा जिखिनि बुंदो बेफोर बाथ्राखौ हयथ' गावआबो साननो गोनां जाना फैगोन जे बिथांमोना आसलते मा मावमारनानै दङ। आरो लोगोसे बिथाङा बुंदो जे 4203 जना रिहेबिलिटेसन मोनबाय होननानै गासैबो माने रिहेबिलिटेसन मोनजोब्बाय होननानै बिथांमोना बुंदो। दा बे हिसाबै एक्स एनडिबिआ जुदि गासैबो मोनजोब्बायबा जायफोर मानसिफोरा दिनै रिहेबिलिटेसन मोनाबागासिनो न'आव जिरायना दङ अरिजिन एनडिबिफोरानो दंबावोसो दिनै बिथांमोनखौ मानो गोसोखांनो हायाखै एबा मानो बिथाङा होनो हागोन नामा बे रिहेबिलिटेसनखौ जायफोरा जे मोनाबासिनो दिनै दंबावो बे रखम। आरो जोंहा मोनसेखौ बुंबावदो दे जायफोर मुंख्लं न'खरफोरा दिनै मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै दिनै दुखु खस्थ'नि गेजेरजों दोंबाय थायो बे मुंख्लं न'खरफोरनि बिथाङा बुंनाय बादियै मानसिनो माने 5 लाखै होनाय जाबाय होननानै बिथाङा बुंदोंमोन। खिन्थु बे 5 लाख होनाया बेसे सैथो बेसे असैथो बेखौ बिथाङा जोंनि मुंख्लं जानाय न'खरनि आदै मादैमोननाव थांनानै खेबसे खबर लायथो आरो लोगोसे बिथांखौबो जाहाथे बै आदै मादैमोना मोजाङै जेन बुंनानै रायलायलायो आं बेखौसो सानदों। जगेन बसुमतारिनि सायाव जि मोनसे इलिगेल बुंदो बिथांखौ जे गेजेर ससेनिफ्राय बिथाङा आफादखौ गारनानै फैनाय होनना बुंनाया बे जोबोद दुखुनांथाव। मानो होनना बुंबा बिथाङा बै समनिफ्राय फैनायनिफ्राय दिनैसिमाव लागैबो बिथाङा आफादनिनो खामानि मावबाय थादों आरो जाय जाहोनाव आफादनि संबिधान मथे जायफोरा देहाया नोरजिया जायो आरो मोजाङै थायो बिथांमोनखौ देहा नोरजियानि थाखाय बिथांमोनखौ माने आजिरा होनाय जायो होननानै बिदि लिरनाय दोनखायोमोन आरो डिसचार्ज होनाय जायो। दा बेफोरखौ बिथाङा बे संबिधानफोरखौ नायदोंना नायाखै बे बिथांनिसो बाथ्रा। दा गावआबो जिबादिहै बे बाथ्राखौ बुंबाय बिथांखौ माने राजनितिनिसो सासे बिपिएफ पार्टिनिनो सासे मेम्बार बेबादि होननानै बुंदो। दा गावखौबो जोङो एक्स एनडिबिनि होननानै बुंगोन ना इउपिपिएलनि होननानै बुंगोन ना सासे थिकादार होननानै बुंगोन। दा बिथाङाथ' बुंदो माने बे सासे बिपिएफनिसो मेम्बार होननानै खिन्थु गावखौबोथ' जों नुहुरगासिनो दङ बिथाङा दिनै बै समाव जेब्लानोखि एक्स एनडिबिआ माबा जानानै सिजफायार खालामनानै फैबाय बै समावबो बिथाङा बिपिएफ पार्टिनिफ्राय आफादाव थानाय समावनो बिपिएफ पार्टिनिफ्राय टिका लाना फैनानै बिथाङा टिका मावगासिनो दङमोन होमबा हाग्रामा सरकारनिफ्रायनो। दा बिखौ जोङो थिकादारसो होनगोन ना एक्स एनडिबि होननानै बुंनो। दा बे हिसाबै बिथाङा जिबादि साननानै जगेननि सायाव इलिगेल बाथ्रा बुंदो बे बाथ्राया गावनो साननो गोनां एबा जोंबो साननो गोनां जानानै फैदो। आरो लोगोसे बिथाङा रिहेबिलिटेसन होगोन होननानै जोंनि गथ'फोरनिफ्राय 500 थाखा लानानै 150 जन गथ'फोरनो माने रिहेबिलिटेसननि फैसा 4 लाख करि होगोन होननानै फैसा लादोंमोन बियो। दा बियो सोर साबेसेनो बे माबाखौ 4 लाखखौ होनो हाखो आं बेखौ बिथांनि सायाव माने सोंथि खालामनाय जादों। 19 तारिखै दाखालि प्रेस मिट होनायाव बिथांनि उनाव थानाय गथ'फोरखौ बा गथ'फोरा लिस्टआव दङ ना गैया आरो दा मोनदों ना मोनाखै बे गथ'फोरा
बे 4 लाखखौ बिनिबो माने फिननायखौ बिथाङा होनांगौ। बेखौनो बुंनो सानो दे बिथाङा सासे जोङो UPPL हान्जानि सासे सक्रिय मेम्बार होननानैसो आं बेखौ सानो। बेखौ एक्स एनडिएफबि वेलफेयारनि मानसि होननानै साना। खारन जगेन बसुमतारीखौ जेरै बुंदो आंबो बिदिसो बुंनो होननानै सानो आरोखि। बिसोर जोङो आसलते एक्स एनडिएफबि हिसाबै जों बयखौबो माने एक्स एनडिएफबि हिसाबैनो सानो। बिदिहै सोरबा राजनितिनि बाथ्राखौ जोङो सानाखैमोन। आरो जगेनाबो माने कुनु पार्टिनि बाथ्रा सानाबाखासिनो बे एक्स एनडिएफबिफोरनि मोननाय मोनैनि बाथ्राखौ लानानैसो बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरोखि।